अनसुंथाइ होनायजोंहाय जिसुनि गिर्जाखौ लुनो थाखायहाय गोथार पाउलुसआ बे खोथाखौ बुजिदोंमोन। बिनि थाखायनो बियो जुदि मिशनारि जानानैबाबो जेलाव माबा जादोंमोन, साबुकजों बुजादोंमोन, उखैनांदोंमोन, दुखु सैनांदोंमोन, इनाय खालामजादोंमोन, होखारजादोंमन, सोबा जादोंमोन, मुजुदेद जादोंमोन, नाथाय बे ओंथिखौ बुजिदोंमोन। आंखौ मुजुदोंब्लाबो जिसुआ बाख्नाय जाथों अराय सम। आं दुखु सैदोंब्लाबो जिसुजों सैफादों होननानैहाय। बेनिखायनो कलिसियारिफोरनि लिरहरनाय लाइजामाव गोथार पाउलुसआ रोखा रोखायै बुंखादों जिसुआ मोदोमजोंहाय जों पापीफोरनि थाखाय, जोंनि पापफोरनि थाखायहाय अननानै पापफोरखौ बिसखां खृष्ट सिबियारिफोर गावखौनो क्रुसाव बलि होबाय। नाथाय आं दिनै आंनि बे मोदोमजों खृष्टा नोंबो बे नोंनिनो मोदोमजोंहाय साननाय हनाय खस्थ' सैनायजोंहाय जिसुनि बै मावनांगौ गोनां खामानिफोरखौ नोंखौ मावनो सायख'दों। कलिसियारिफोर लिरहरनाय गोथार हरनि लाइजाम अध्याय 1:24 लिरनाय दं। आं दा आंनि सैनायफोराव नोंसोरनि थाखाय रंजादों आरो आं आंनि मोदोमाव ख्रिस्ट'नि सैबावनांगौफोरनि बिनि मोदोम बेनो जाबाय गिर्जानि थाखाय आबुं खालामदों। नोङो सिस्टार जानानै सैनांगोन, दुखुखौबाबो नोङो नाजावनांगोन, संसारनि जानो हागौ गाजा गोमजाखौ नुदोंब्लाबो नाङा होननांगोन। जानायनि बेलायावनो जा, नारजि जानो लुबैदोंबाबो मोनजानो नङा नोङो, नाफाम जानो हागौ बिमा बुंनो नाफाम जादों मोनजानो हामबोनबाबो नङा नोङो लुबैदोंब्लाबो ना, अनलाजों दाउदोंब्लाबो मोनबाबो नङा नोङो, नै उमुखाना हाबा जादोंलै होननानै गोसो जागोन फैनांगौ बाहागो लाफैनो होननानै मोननाय नंला नोङो सिस्टार। मानो होनबा इसोरा नोंखौ सायख'खादों जिसुनि खामानि मावनो थाखायहाय, आरो बेनो नोंखौ लिंहरखादों। बे जिसुआनो नोंखौ बोरखौ होखागोनखा। मानो होनबा जाय जिसुखौ नों फोथायदों, आं जे जिसुखौ फोथायदों, बेनो गोथां इसोरा, गोथै इसोर नङा जोंनि इसोरा। खृष्ट सिबियारिफोर आरो सिस्टार, नों बे गोसोखौ अराय सम गोसोआव दोनखा। मानोना बुंखादोंखा ना माबानो फोरोंनानैहाय इसोरनि गोथां रावाव बुंखादोंखा 24आवहाय, आं दा आंनि सैनायफोराव नोंसिनि थाखाय रंजादों। सिस्टारनि गेजेरजोंनो न'खराबो बोर फैखागोन, मन्डलियावबो बोर फैगोन, खृष्ट सिबियारिफोर हारियाबो बोर मोनगोन, गिर्जाबो बोर मोनगोन। मानो होनबा जिसुआनो गावनो सायख'खायोखा। एफिसियारफोर लिरहरदों थर'जानायफोर, नाबिफोर, फोरोंगिरिफोर जिसुआनो सायख'खायो जाहाथे गावनिनो बे गिर्जा मोदोमखौ लुनाय बायदि होननानैहाय। इसोरा नोंजों दंखायो सिस्टार, जों नोङो नांथाबनायजोंहाय ना, गावनि जिउजोंहाय नांथाबनायजोंहाय नोङो नोंल' गोथार जाया, आंबो गोथार जागोन, नोमा नोम्फायाबो गोथार जागोन, नोंनि बिब' बिनानाव, नोंनि गथ'फ्रा फिसौफ्राबो गासिबो गोथार जाजोबगोन। मानो होनबा बियो इसोरनि दैदेननायसो, बियो इसोरनि बोरसोखा। आरो जों बयखौबो खृष्ट सिबियारिफोर रमियारिफोर लिरहरनाय लाइजामजोंहाय गोथार पाउलुसआ बुंखायो जों बयबो गावनि साननायजोंहाय, मेगननि नोजोरजोंहाय, खोमानि खोनानायजोंहाय, खुगानि राव बुंनायजोंहाय, आखाइनि मावनाय दांनायजोंहाय जोङो इसोरनियाव गावखौनो गाव मोनसे सासे गुलि बायदि गथायनो नांगौ ना। बेनिखायनो दिनै भानुनिल' खामानि नङा, नोंसोरनिबो दायित्व खामानि। बुंदोंमोन बियो, फादार आं सासे फिसाजोखौ इसोरा लांदों होननानै गथायबाय थादोंमोन होननानै। Banu had told me that I used to pray, Lord, I offer one of my child, either boy or a girl. You can take, make her a sister or a priest. गथायनायाबो न'आव नांथारगौखा। रमियारिफोर लिरहरनाय लाइजाम 12:1आवहाय, बिनिखायनो आं नोंसोरखौ खावलायो फंबाय आरो बिनानावफोर, खृष्ट सिबियारिफोर, दुलाराय मण्डलिनिफ्राय फैनाय बिश्वासिफोर, सलायखाथिनि बिमा बिफाफोर, इसोरनि अनखांनायजों नोंसोरनि मोदोमफोरखौ गथाय गोथार आरो इसोरजों नाजावजाथाव बुलि बायदि गथाय, बेनो नोंसोरनि जिउनि गुबै खुलुमनाय। गथ' गथायखौबो सैनो फोरोंनाय। नै बाबु, नै जिउआ जानाय लोंनायल' नङा, बेदरानो जा नाल', जिउआ गाननाय जोमनायल' नङा, जिउआ जे साइकेल लानानै ओरैफोर बेरायनाय बेल' नङा, जिउआ दे स्कुटि लानानैल' बेवहाय नोङो
जानो हागौ गय जादों गुटखा जादों सिगारेट सोदों बेल' नङा नै आइ गाननाय जोमनाय दख'नाजोंल' नङा जोंबो बुजायनांगोन खृष्टगिरिफोर सैनायनि इसोरा मा लुबैदों मा फोरोंदों बेखौ फोरोंनायाबो जोंनि दायित्व खृष्ट सिबियारिफोर गथ'खौ जे चिप्सल' जाहोनानै सिरि खालामनाय बेल' नङा मबाइलल' होनानै गथ'खौ सिरि खालामनाय बेल' नङा इसोरा बुंदों बिमा बिफाफोर बिदा फंबायफोर गावनि मोदोमखौ गावनि जिउखौ गावनि गथ' गथायखौहाय मोनसे गोथां बुरि बायदि बावनो इसोरनि नोजोराव नाजावथावजाथाव इसोरनि नोजोराव खुलुमजाथाव बायदि नोंसोर गथाय खोनासं खृष्ट सिबियारिफोर बिनिखायनो आं नोंसोरखौ खावलायो फंबाय आरो बिनानावफोर इसोरनि अनखांनायजों नोंसोरनि मोदोमफोरखौ गथाय मोदोम माने मा मेगन सालाय खुगा साननाय हनाय मावनाय दांनाय गोथार आरो इसोरजों नाजावजाथाव बुरि बायदि गथाय बेनो नोंसोरनि जिउनि गुबै खुलुमनाय दे दिनैनि बे बेलायाव खृष्ट सिबियारिफोर गावखौनो थिम थिम खालामदिनि इसोरखौ हामबाय होनि दिनै जोङो आफा इसोर फिसा इसोर आरो गोथार जिउ इसोरखौ हामबाय होनो फैदों मानोना जोंनि गेजेरनिफ्राय जोंनिनो न'खरनिफ्राय जाय न'खरखौ जों मिथिबोगासिनो दं जाय गथ'खौ जोनोम लानायनिफ्राय दिनैसिम जों नुबोदों जोंनि मेगननि नोजोरावनो देरदों जोंनि मण्डलियावनो बिनाय गाबनाय नबेनायाव बाहागो लानाय रजारियाव बाहागो लानाय मिसनाव गिर्जायाव थांनाय गिर्जायाव मोसानाय जों नुदों बे गथ'खौहाय देरबाय इसोरा सायख'बाय इसोरखौ जों हामबाय होनो फैदों आरो इसोरा बुंखादोंखा जेब्ला ख्रिस्ट'आरिफोरा आंखौहाय गोसोखांनानै हामबाय होनायनि बुलिखौ बावो अब्ला बिसोरो आंखौ मान होयो बिसोरा फैदोंमोन बिसोर स्वामी आलासिफोर फैदोंमोन बिसोर मान होनो थाखाय सुदों मानो होनबा नोंसोरनि जिउआव गोजोननाय दं बिसोरा फैनो हादों होननानैहाय बेबायदिनो इसोरखौबो जों जेब्ला हामबाय होनाय होयो मानो होनबा जोंनि गेजेरनिफ्राय सासे आइजोखौ नोङो सायख'बाय जोंनिनो गथ' आं बायदिनो आइजो जायनि बिमानि गोरबोहा बे गथ'आ 9 मास थानानै नोङो सायख'जाबाय हामबाय होयो आफा नोंखौ मान होयो नों सायख'दों बेखौ नोंनि गिर्जानि थाखाय बे गिर्जानि जुगिदि सिस्टारनि थैनायजों बिनाय गाबनायजोंहाय रंजानायजोंहाय जोङो बोर मोनफागोन जिसु नोंखौ मान होयो होननानै जों बेयाव फैदों खृष्ट सिबियारिफोर दे खृष्ट सिबियारिफोर बै जिसुआनो जाय बुंदों नोंसोर आंखौ सायख'वाखै आंसो नोंसोरखौ सायख'दों दायो गोथार कमिउनिनि महरै जोंनि जिउ हाबसिगोन दिनै गथाय गाव गावनि गथ'फोरखौबो जायफ्रा जोनोम जायाखै जोनोम जागोन बिसोरखौबो गथायफा फिसौफोरखौ गथाय जोंनि बिनाय गाबनाय बे गिबि गुदि गिर्जा न'खरावसो इसोरनि लेंहरजानायखौबो जों मोनो जेरै बे न'खरनिफ्रायनो थिनहरजानायफोरखौबो सायख'यो सोरबाया डक्टर जागोन सोरबा इन्जिनियार जागोन इसोरनि लेंहरजानाया जोंनि न'खरनिफ्रायसो उजियो बिनानै ला न'खरनिफ्राय जिसुखौ नाजावनानै सिस्टारनि थाखाय हामबाय होग्रो आरो बेजों लोगोसे आरोबाव गाव गावनि गथ' गथायखौबो इसोरनो गथाय अ जिसु बे गथ'आ आंनि फोथायनायनि फिथाइ नोंनोनो गथायो गथायबाय था बिबाय था गाब बि इसोरा बिखादों बि नोंसोरनो होनाय जागोन नागिर नोंसोर मोनगोन गुवारखौ सौ गुवार खेवनाय जागोन होननानैहाय माथाइनि खौरां अध्याय 7 बेनो खोथाया ओंखायनो इसोरखौ जों दिनै हामबाय होनो फैदों नैथि लाइजामाव बुंखादोंखा जों हामबाय होनांगौ इसोरखौ मानो होनबा इसोरा सोमो गोनां खामानि जोंनि गेजेराव मावदों आरो बे इसोरानो जोंनि गेजेरनिफ्राय सायख'यो मा रोखोमै सायख'यो बेखौ जोङो मिथिनानै मोनो एफिसियारिफोरनि लिरहरनाय गोथार पलनि लाइजाम बेयाव गोथार पाउलुसआ जोंखौ फोरोङो माब्रैहाय बे कैथलिक गिर्जाखौ लुनो थाखाय गिर्जाखौ आवगायहोनो थाखाय इसोरा जोंखौहाय बे कैथलिक गिर्जायावनो मा मा बाहागो होयो मा रोखोमै बेखौ फोरमायदोंखा एफिसियारिफोरनि लिरहरनाय गोथार पलनि लाइजाम 4:11 बे बुंखादोंखा ख्रिस्ट'नि मोदोमखौ लुखांनायनि थाखाय सिबियारिफोरखौ जिसुआ गावनि बे गिर्जाखौ लुनो लुबैयो गिर्जा होनाया मा जोंनो जेब्ला जों धलाइबिल होनो बेयाव 22 मन्दिर दं दायो ना जयैहाय मोनफ्रोमबो न'खर मोनफा मोनफा ज' जानानैसो जोङो बे इसोरनि सिबिग्रा न'खौ जों लुयो इसोरनि जिसुनि मोदोमखौ जों लुयो खृष्ट सिबियारिफोर
आरो बेयावनि मोदोम बे जोंनि इसोरनि ख्रिस्ट'नि मोदोमनि बयनिख्रुइ खर'आ बिशप स्वामियानो आरो दिनै जोंनि गेजेराव दं बिशप स्वामिया जोंनि गेजेराव दं आरो बेजोंनो लोगोसे गिर्जाया बेयावल' नङा गलायबिल तेजपुर डायसिसावल' नङा डिफुआव दं आसामाव दं गुटे भारताव दं पृथिबियाव दं दायो जार्मानिनिफ्रायनो सानना नायदो फोथायनायाव जेब्लासो बुंदों क्रुसनि सिन होननानैहाय बयबो दानदों बिशपआ बुंदों हिन्दीयावहाय बयबो दानदों फोथायनाया मोनसेल' जानो हागौ राव भाषाया रोखोम रोखोम हुदाया मोनसेल' आरो बेखौ जोंनि केथलिक गिर्जानो जोंखौ फोसावो आरो बिनि गेजेरावनो जोंखौ सायख'यो खृष्ट सिबियारिफोर बेनिखायनो बुंदों ख्रिस्ट'नि मोदोमखौ लुनायनि थाखाय सिबियारिफोरखौ इसोरनि हाबाखौ मावनो जिसुनि हाबाखौ मावनो थाम थिम खालामो दौरिफोरखौ लेंहरनानै दौरिनि खामानि मावनानै सिस्टारफोरखौ नोंसोरखौबो खृष्ट सिबियारिफोर सासे बिफा बिमा हौवा हिन्जाव हाबा साक्रामेन्टखौ लानायजों लोगोसे नोंसोरखौबो सायख'यो आरो बिनि गेजेरावनो सोरबा फालक जानो हागौ सोरबा अफिसाव खामानि मावग्रा जानो हागौ सोरबा नार्स जानो हागौ डक्टर जानो हागौ इसोरा लेंहरो जाहाथे जोङो जोंनि मावनाय दांनाय साननाय हनायजोंहाय बै इसोरनि महिमाखौ अराय समहाय सानखांनो हाथों होननानैहाय आरो इसोरा मा बुंदों इसोरा गावनि हाबाखौ मावनो जोंखौ थाम थिम खालामो बिनि दान होनायफोरा इसोरनि दानसो आं नोंसोरखौ सायख'दों नोंसोर आंखौ सायख'वाखै लेंहरजानाया इसोरनि दान नोंसोरबो सासे बिमा बिफा जानानै हौवा हिन्जाव जानानै न'खर खुंनाया जिसुनि दान बिनि दान होनायफोरा जों सायख'वाखै इसोरासो दानखौ होदों खृष्ट सिबियारिफोर जोंहा बिना लानायनिबो गोहो गैया इसोरा इसोरखा जोंखौ सोरजिदों बे मा बुंदों बेखौ जोङो मानिखानांगोनखा बिनि दान होनायफोरा जादों माखासे थोनहरजानायफोर माखासे नाबिफोर माखासे धोरोम फोसावग्राफोर माखासे धोरोम लावखारफोर आरो माखासे फोरोंगिरिफोर जागौमोन रोखोम रोखोमनि खृष्ट सिबियारिफोर इसोरनि दानफोरा थुनहरजानायफोर नाबिफोर धोरोम फोसावग्राफोर धोरोम लावखारफोर फोरोंगिरिफोर जागौमोन सिस्टारनो बे लेंहर जानाय सिस्टार जानायनि बे मोनसे दानसो गोबाङानो थांदों जानो हायाखै जोङो नेवसिनाङा इसोरा लेंहरागौ मानि जानो हाया आरो बे इसोरनि लेंहर जानाया खृष्ट सिबियारिफोर फोथायारिफोरनि गेजेराव फाफ सिखार लानो क्रुसनि सिन दाननो सोलोंदोंमोन बेयावनो सोराङा माखौ लानानै रोजाबनो सोलोंदोंमोन बे नोंसिनि हादरावनो नोंसिनि बे सलायखाथियावनो थानानै रोंदों सोलोंथाइखौ लादों खृष्ट सिबियारिफोर न'खरनिफ्रायनो सिबियारिफोरनि गेजेरनिफ्रायनो इसोरा बयखौबो सायख'यो बिनिखायनो गोथार पापाया अराय सम बुंखादोंमोन आरो बेजोंनो लोगोसे जेब्ला जोङो जोंनिनो कैथलिक हुदा कैथेकिज्म अफ द कैथलिक चर्च नम्बर 156 बेयाव लिरनाय दं न'खरानो गिबि गुदि गिर्जा डमेस्टिका एक्लेसिया न'खरानो जों मन्दिरखौ नायनोब्ला न'खरखौ नायनांगौ माब्रै न'खराव बिनाय दंना गैया न'खराव बिमा बिफाया अनलायनाय दंना गैया न'खराव जुदि बेबायदिनो बिमा बिफाया जौ फेग्लुं नांलायग्लुं इसोरनि बोरा फैया खृष्ट सिबियारिफोर बेनिखायनो न'खरखौ जोङो फोथारनो नांगोन न'खरखौनो जों गोथार खालामनो नागिरनांगोन गथ' गथायखौहाय धोरोमनि बेलानि फारसे फरायनायनि फारसे जोङो खृष्ट सिबियारि दैदेननो नांगौ दिनै सिस्टार नोंखौ लेंहरदों नोंनि गोबां लोगोफोर दंमोन नोंजोंनो साइकेलाव थांफादोंमोन सोरबा सिस्टार जानोबो थांफाबावदों नोंनि न'खरखौनो नाय नोंदा आगस्टिनखौहाय इसोरा सायख'वाखै आगाथाखौहाय बिमाया बुङो थुनहरदोंमोन दा आङो होननानैहाय फैफिनबाय नोंनि नम्बरखौबो सायख'वाखैमोन फंबाय आन्थुनिखौबो सायख'बावाखै नोंनि जाथि खुरमा भागिनिफ्रायबो सायख'वाखै नोंनि नोमफानजाखौ सायख'वाखै गावनि होनानै नाथाय नोंनो सासे सिस्टार जाथों होननानै दानखौ इसोरा बावदों जिसुआ सिस्टारखौ सायख'दों खृष्ट सिबियारिफोर बेनिखायनो दिनैनि दिनावहाय इसोरखौ जों हामबाय होनो नांगौ आरो दायो सिस्टारा बुंदोंमोन दाखालाय अमा बेदरखौ एखमबाल'सो सम सम मोनजायोलै होननानैहाय चेन्नाईआवहाय सिस्टार बोल रही थी कि कभी कभी सुअर का मीट मिलता है हमेशा नहीं मिल रहा है चेन्नई में बोल के
इसलिए बोलना चाहता हूँ सिस्टर नों थांगोन होजोंहाय गावनि जानाय लोंनाय हुदा दखना गाननो मोनला नोङो सिगां गानदोंमोन जानो हागौ सिख्लाफोरा गानफबदों जोमफबदों खोमाव नोङो फुल गाननो मोनला गुबुनफ्रा गानदों जानो हागौ नाथाय इसोरा नोंखौ गावनि गिर्जाखौ लुनो थुनहरनायलाय नोङो जोंनि थाखाय ख्रिस्ट' सिबियारिफोरनि थाखाय मोनसे लाइजाम जिसुनि लाइजाम हारिनि लाइजाम मन्दिरनि फोथायारिफोरनि लाइजाम आलबिस आरो भानुनि लाइजाम नोङो नोंनि साननाय हनाय बुंनायजोंनो मानसिफोरा मिथिनो मोनगोन दे नों बहानिफ्राय फैदों नों सोर जोङो करिन्थियानफोर लिरनाय गोथार पौलनि नैथि लाइजाम अध्यायथिनि फारसंख्या 1:2 फरायनो मोनदों नैथियाव नोंसोरो गावसोरनो बयजोंबो फरायजानो आरो मिथिजानो जोंनि मैखुनफोराव लिरनाय जोंनि लाइजाम नों सिस्टार जोंनि थाखाय बयजोंबो फरायजानो नों जानो हागौ चेन्नाइआव मावगोन तेजपुराव मावनो हागौ आन्ध्रायाव मावनो हागौ जानो हागौ तामिलनाडु केरलायाव मावनो हागौ नोङो बेंगलराव थानानै मावनो हागौ नोङो नोंनि जिउ जारिमिना नोंनि साननाय हनाय खुगानिफ्राय राव ओंखारनाय गुबुनखौ अननायानो जोंनि फोथायारिफोरनि तेजपुर डायसिसनि धलाइबिल पारिसनि सालायखाथि मन्दिरनि नोंनिनो बे गिबि गुदि गिर्जा एक्लेसिया डमेस्टिका नखरनि फोरोंनायनि लाइजाम बिनि थाखायनो बुंखादों नोंसोरो गावसोरनो बयजोंबो फरायजानो मिथिजानो जोंनि मैखुनफोराव लिरनाय जोंनि लाइजाम जेब्ला जोङो सासे फादार जायो सिस्टार जायो जोंहा हारिया गोमोरलाङो जिसु ख्रिस्ट'नि मोनसे आत्मिक गिर्जानि जोङो सोद्रोमा जायो बेयाव हारि होनायनि माबाया थाया रावा थागोन नाथाय फोथायनाया मोनसेल' आं बुंखादोंखा सिस्टार जेरावखि थां नों मावहैनांगोन खस्थ' फैगोन दुखु फैगोन न'खरनि मानसिफ्राबो माब्लाबा साननो नाङा मानो होनबा इसोरा नोंखौ सायख'खादों नोंनिनो लोमजानाय साजानाय दुखुजों रंजानायजोंहाय इसोरखौ हामबाय होनायजोंहाय जिसुनि गिर्जाखौ लुनो थाखायहाय मोनफागोन जिसु नोंखौ मान होयो होननानै जों बेयाव फैदों ख्रिस्ट' सिबियारिफोर दे ख्रिस्ट' सिबियारिफोर बै जिसुआनो जाय बुंदों नोंसोर आंखौ सायख'वाखै आंसो नोंसोरखौ सायख'दों दायो गोथार कमिउनिनि महरै जोंनि जिउ हाबसिगोन दिनै गथाय गाव गावनि गथ'फोरखौबो जायफ्रा जोनोम जायाखै जोनोम जागोन बिसोरखौबो गथायफा फिसौफोरखौ गथाय जोंनि बिनाय गाबनाय बे गिबि गुदि गिर्जा न'खरावसो इसोरनि लेंहरजानायखौबो जों मोनो जेरै बे न'खरनिफ्रायनो थिनहरजानायफोरखौबो सायख'यो सोरबाया डक्टर जागोन सोरबा इन्जिनियार जागोन इसोरनि लेंहरजानाया जोंनि न'खरनिफ्रायसो उजियो बिनानै ला न'खरनिफ्राय जिसुखौ नाजावनानै सिस्टारनि थाखाय हामबाय होग्रो आरो बेजों लोगोसे आरोबाव गाव गावनि गथ' गथायखौबो इसोरनो गथाय अ जिसु बे गथ'आ आंनि फोथायनायनि फिथाइ नोंनोनो गथायो गथायबाय था बिबाय था गाब बि इसोरा बिखादों बि नोंसोरनो होनाय जागोन नागिर नोंसोर मोनगोन द्वारखौ सौ द्वार खेवनाय जागोन होननानैहाय माथाइनि खौरां अध्याय 7 फारसंख्या 7 दे जिसुखौ जों नाजाव दिनै ख्रिस्ट' सिबियारिफोर फोथायनानै इसोरखौ मान होनानै जों जय जय होगोन आरो बेखौहाय दिनैनि बे बुलिखौ बावनो बिश्वबान गावनो दंफैयो जिसुआन गावनो दंफैयो इसोरखौ जों हामबाय होनांगौ बिदि सुबिदा मोनबाय थाया खुलुमनो इसोरनि खाथियाव गाबनो आरो बिशपनि गोथार आखाइजोंहाय मिसा बुलि बावनो मोननायाबो आरो बे जोंनि बे सालायखाथिनि मन्दिराव बिशपआ आगान होफैदों बोरा फैखाबायखा आरो नोंसिनि बे बेनिडिक्सन सभा खुंनाय सिस्टारासो जाजेनखाबाय माबावनो जेरुसालेमावनो सालायखाथियाव दं आरो मे मासावबो दंबावनो आरो जाबावबो दंबावोसो होननासो खोनादों बेबायदिनो जोंनि फोथायनायजोंसो जोंनि गाबनाय माबाजोंसो बिनायजोंसो न'खराव बिनायजोंसो सिस्टारफोर जागोन फादारफोर जागोन जिसुनि धोरोम खामानियावहाय बै जिसुनि गिर्जाखौ लुनायावहाय सुबुंफोरनि गेजेराव जिसुआ नागिरो बे बोराबो फैखागोन दा ख्रिस्ट' सिबियारिफोर इसोरा नोंसोरनो अराय सम बोरखौ होथों आरो हामबायसै दिनैनि बेलायाव नोंसोरो सिस्टारखौहाय हेफाजाब होबाय बानजायनायनि गेजेरजोंहाय रां थाखा खावरिनि गेजेरजोंहाय आरो जे ज' फैबाय गावनि खामानि दामानिखौ गारनानै बिनि जुगिदिनो फैबाय इसोरनि बोराबो बे मन्दिराव फैदों सिस्टारनावबो फैदों न'खरावबो फैबाय जाथि भागिनावबो फैबाय आरो नोंसोरनि सायावबो फैखाबायखा जोबनायाव इसोरा नोंसोरनो बोर होथोंसै आरो जिसुआ बाख्नायजाथों
Thank you.
नाय